आइ लांनायानो जों लांनाय नङा होमबा जों दायो नै बे फंबायजों आंजों गामिनि माइनाव बरायनाय फुजा फोरबोआव माने थांलायनोसै बे फंबाया दायो माने माइनावखौ रुजुनानै लाबोसिगोन साथि बन्थि लगायनानै धुप धुना सावनानै दा जोंहाथ' ममा लांसिगोन जोंहानिखौ नै बेबायदि साजायना दोनखाजोबो आरो लामाफोराव बेबायदि जोंहा साजायग्राबो गैया जाहैबाय नालाय दा थालिरल' गायना गारबोबाय ओमफ्राय साथि लगायबाय बे जाबाय जों गामिनि स्टाइल नङा होमबा बेलेग गामियावबो बिदि खालामो नामा मिथिला बेखौ खिन्थु जोंना मोजां बिसोरना गाज्रि एख' गैया भाइमोन माने जि जायगायाव जेरै सलायो बिदि सोलिनायानो नङा होमबा बिदिसो आरो नै जोंना मेन हाइवे लामा खाथियानो गामिया बारा टेनसन गैया न'निफ्राय ओंखारबाय माने गारि गाखोखाबाय बिदिसो जागोन नोंथांमोना नायलांबायल' था दे नोंथांमोनाबो बिदिनो आंनि भिडिअखौ नायनानै एसेबां हेल्प होबाय थायो आं नोंथांमोननो मा होनांगौ बेनि थाखाय नोंथांमोना एसे कमेन्टफोराव बुंहरना लादो हाथावथावबासो होनो हागोन आंबो बारा एसे हाथावनाय बायदिखौसो बियो हायि बायदिखौ बिनाङा या साइसखा फाग्ला हांसोफोराबो दे आङो नै मोनफैबाय दायो मन्दिरा जोंना बेनो जियानो जा भाइमोन एसेबां भिडिअखौ जोबजासिम नायनानै आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय नोंथांमोननिसिम आंनि रोजा रोजा साबायखर आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय।